हेलो गाइस, हमारा मेकर आ रहा है, बाइक ठीक कर रहा है। खुद का ये बाइक है। टंकी लीक हो गया रे भैया, टंकी लीक हो गया रे बाबा। वीडियो खालामनि बिलासपुरा में फ्यूल टैंक लेने आया, वेदर ठीक सोच के अभी आया फ्लोरिकन गार्डन ना। बेजोंबो एखेसो फ्लोरिकन गार्डन होदो फैखाबाय मालाय नायनो होननानै आं हाबफेराखै दिनैसो फार्स्ट धुबरी लाइन इंटरनेशनल नेशनल हाईवे मा दं जंगल गोजा माथो जंगल गोजासो 30 थाखा बावनो टिकट ना क्या है ये? और टूरिज्म स्पॉट अंडर पर्वतजरा फॉरेस्ट डिवीजन बीटीआर हाउस के लिए बे हाय फ्लोरिकन गार्डन गौरांग कास। अच्छा क्या है ये, क्या लिखा है? और मेंटेनेंस एंड क्लीनिंग 30 रुपीज़। अच्छा हाँ देख ले भैया, ये है फ्लोरिकन गार्डन। कुछ खास नहीं है लेकिन करेगा शायद बाद में ना। मा दंलाय गोजौलाय दासो हमदों माथो बैयाव। फ्लोरिकन गार्डन मेंबाय लोगोफोर दाख्लैहाय आंना गारिना थाव टेंकियानो लिक जानानै पुरा थावानो गजोबदोंमोन। ओमफ्राय मैया थाव टेंकिखौ फाथायहरबाय आरो सावथेनो होननानै बिलासपारायाव। ओमफ्राय बेखौनो दिनै लांफैदोंमोन। ओंखायनो दा एसे फैबाय जखन होननानै फ्लोरिकन गार्डनाव एसे बेरायफैदों। बेलाय हासुग्रा जायगायावबो माबा लिरनानै दोनो सोर हैद मा खामानि बे सोरनि आया दैजी I love you बा you are the sorot अच्छा अरे ऐसे ही कुछ है फ्लोरिकन देखो। वाव क्या है ये? अच्छा नदी है, कौन सा नदी है पता नहीं। वाव ना हमदों ना बेजों। फ्लोरिकन गार्डन अच्छा बै वाल ना मा बियो रजत? अच्छा बैसिम थार नायलाय बानायनांगौसो बेयाव दाबो जेबो जायाखै। बिराद खामानि दं बे गार्डन जानो थाखाय, जेबो गैया दाबो। गार्डन जानो थाखाय बिराद खामानि दंबावो। बैथिं फिसा फिसा बायदिसिना बानायलाबायनाय दं र' दा देखायगोन। ओइ वाला ओइनो सिबा गुवारखा जायगायाबो। उनाव बानायगोन खोमा। हेलमेटा बायदि गोग्लैदों। आरे मेंबायलै गोथां गोथांखौ नुवा केमेरायाव खिन्थु बिराद गोथां बिफाङा ग्रिन जाजोब्बाय ग्रिन। बैसागु सफैबाय नालाय बैसागु हा होलाय यहाँ कुछ है।
देखो देखो क्या चीज है oh या नै माबाबो दं माथो बबे आच्छा आं जिबौमोन होनदां बायजोब्बाय गान्दायाल' बासिनानै दं नै गान्दा मोख्रा ओमफ्राय कक्र'डाइल नै जोंना लोगोआ जायगायाबो मोजां बिफांबो दं बिराद गिदिर मोनसे माने गार्डेन बानायनो हागोन बेयाव वालथ' बानायगासिनो दङ माबा मोनसे सानदोंबो खोमा ये होता है फ्लोरिकन गार्डेन आच्छा बाय लास्ट स्पट दं आरो औ बैयो दावब'आव नुहुरदों जों बेयाव थांनोसै दावब' हारसा गथ' नुबा दैयाव जब्ब' फिसा मासे ओइ अरिजिनाल दावब'आ बिरबाय हनै सेस देखो देखो क्या वो फेर है चादर ओढ़े या खरा कोई यहाँ पे तो दावबो खड़ा है अच्छा खाना खिला रहा है आदार होदों आदार बिराद मोजां पोस्ट होनो हागोन रजत आजा इधर पोस्ट दे एक फोटो खींचेगा बेल' मोजां जोरनानै दं आरो ना देख के आते अच्छा मा जिनिस बेबा थांसै ना वाह बाव मोजां बानायदोंथ' बेखौ आं फट' खिंचनांगौ दे आखिनाय बायदिसो नै बिलाइ बिफांफ्रानो लेव जानो फुलि दं नामा नायलाय फुना लांनो सिरिनो Oh my god बिराद मोजां मा फानदोंथाय बै दखानाव लेब दखानाव मा फानदों आदा आच्छा ये सिगुननि होनदां दाउख'नि जागोन सिगुननि फिसाजादा मोनसे दाउख' अ माबा बेरे माबाग्राया सोबग्राया थाइबें दं थाइबें जानोसै किबा दे चेमास किमान नाम 10 টাকা দিয়ে দে দুইটা मुझे नहीं आना वीडियो में कोई बात नहीं समझ आना मुझे देखे जाना नहीं जाला थाइबें गुसु जालांसै मा वीडियोसो बानायनो सानदोंमोन गैबावा हनै फ्लोरिकन गार्डेनाव सफैबाय ये होता है अनप्लेन ट्रिप ना थिंखि लांफैनाया फ्लोरिकन गार्डेनाव सफैबाय बोरै जाखो मोजांखौनो नङा माथो बिदिनो जानोसां बिगुर मोनजाफ्लांबायलां
लामाया थांसै फ्लरिकान गार्डेन बाय मोजां जाबाय ना फैसै दाथ' जेबो गैया बायदियानो जाबाय नंगौ फैसै बिलासबारियाव दिंखिखौ लानोसै थांसै न'आव टिकेट हरग्राफ्रा बर'सो दं बेलाय आदामोना बेजोंथ' गुवाहाटि थांजाबाय गवालपारा लाइन गुवाहाटि थांजाबाय बेजों फुरा नैबे लामाजों क'क्राझार थांजायो बेजोंबो माबाजों देरबिलजों ओंखारहैबाय बे लामाया बेजों धुब्री नेशनेल हाइवे वाल होजोब्बाय वाला गोदानसै नै फ्लरिकान गार्डेना थावसोनि एसे थाव गारियालाय मारैथो खाननो थाव सोआबालाय जोब्बाय बिलासपारा बाजार स्टाइल बाजार बिलासपारा আর একটু আচ্ছা ফিনিশিংটো হোৱা নাই নাকি কালার দিব নাকি আরো কালার দিব নাকি আরো मोनबाय लांनो बेयाव साबिया गलांगोन माहायबो गोदान बायनो सानदोंमोन दामानो बाराद्राय नालाय ओंखायनो बिदिनो बानायनानै सालायनोसै उफाय गैया गरिब मानसि पहुंच गया gila kok jenjaknya karya salah ya kalah lagi sih begitu same kalah lagi jonanya online jon sih lagi sih ya lagi sih begitu alright साननै सिगां बे टिंगिखौ बिलासपारायाव लिक जानायखौ सावफैनो थाखाय फाथायहरदोंमोन मैया लानानै फैबाय ओमफ्राय साफा खालामगासिनो गारियाव लागायनो माने दा अखा जाबाय माहाय लागायनोमोन अखा हागाबा लागायसै होमबानो जाबायबा गारिया थिग जासिगोन साफा कर दिया रे सब कुछ ये देखो लगाइसे अखा हाबा Hello guys, tinggi lagi nerbai.
इसे लगाता है इसे लगाते हैं हो गया बाइक टिंकी फिक्स या भाई एक चीज बाकी है Let's go. Lagai nunggu. अभी इसको कल डाला था और अब इसको खरीदना है बैग बैग खरीदना है बैग तेल नहीं है रे बाबा तेल घुसाना पड़ेगा चल हो गया अभी बंद करो